खुलुमबाय आंगोफोर आंनि नैबे गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय बावहरनाय थाबाय। नोंथांमोना थाम्बनेलखौ नुनानै मिथिखाबाय जानांगौ दे दाख्लैबावै थांनाय सानथाम सानब्रैनि आवगोलावहाय आरोना मैदेरजों गाथारनानै जिउ गोमालांनाय जोंहानिनो रानिनि मुङै दिनैहाय माने सारादुनि एसे बाजार खालामनो फैनाय जादों आरोना दाहा हगारनायनि माखासे नेमखान्थिफोरनि जाखिनि मुवा नांगौ बेखौ बाजार खालामनो फैनाय जादों हाथाय खालामनो। आं सानबाय मा नोंथांमोननि सिगाङाव जोंनि बे हाथाय खालामनायखौ देखायलांनोसै होननानै जा एसे हायो। सिगाङावनो जोङो मनाखौनो बायग्रोनानै लाबाय आरोना लोगोफोर, जिहेथु माबा मोनसे बुस्थु बायनो गोनांबाथ' गिदिर मना नांगौ नालाय। ओमफ्राय मनाखौ लानानै जों डाइरेक्ट फैबायहाय नैबावहाय खादा बायदिसिना ओंखाम संनायावहाय ओंखाम दिखांनाय माखासे माबाफोर जगार नांगौनो, बेनि थाखायनो जों खादाखौ लाग्रोनोसै। ओमफ्राय खादाखौ लानानै जों दा नै दारहाखौबो नांगौ जायो होननानै दारहाखौबो जों लाबाय, गांनैयानो लाबाय, नांगौ जायो अखा बोथोर ओंखायनो जों दारहाखौबो लानाय जाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय बिदिनो दारहा सारहा लाबाय जोङो, खादाखौबो गंथाम लाबाय जिहेथु नांखागौ नालाय। ओमफ्राय दारहायाबो गांनैल'बो दंमोन, जों बे गांनैखौ लाखाबाय आरोना लोगोफोर। दारहाखौ गोदान मोननायखाय मोजांखौनो मोनदों। ओमफ्राय दारहाखौ जों आरो खादाखौसो जों लानानै मोनसे जायगायाव दोनबाय। नै जों दा जोगोनारखौ लानो फैबाय आरोना लोगोफोर, जोगोनारखौ लानोसै जोङो। जोगोनारखौ दाना सुलायो आरोना नैबेहाय गाइस सानदु फारसेनिफ्राय हाथायनि बाजारफोरखौ खालामखांबाय आरोना लोगोफोर। जों दा थांनोसै, उपाय गैया आरो जिखिनि लानांगौ लाखांजोब्बाय। नै आरो माखासेखौ भुमिया ओजों दोनहैथ'बाय आरो दंबावो नै लोगोफोर। बाजारखौ खालामखांबाय खस्थ' मस्थ' बिराद भिर हाथायाबो दिनै एकदमबारे। ओमफ्राय नायलांबाय था लोगोफोर जों मा मा लाखो। आब'आ बुंहरनायखाय जोङो गान्दुबो लाबाय लोगोफोर। दाखालियो रानि थैनायावहाय माने गान्दुफोरा मेडिकेलावबो हरफानाय थांबाय आरो बिदिनो आरो लोगोआवबो हरफाबावबाय, गान्दुआनो गैया जानायखाय गान्दु लाबाय जोङो। ओमफ्राय नै दा बाजार साजार खालामनानै नैबावहाय नेबाय। जों गासिबो जिखिनि नांगौ बेफोर मुवाफोरखौ लाबाय आरोना, आरो गोबां लानो दंबावो उननि बाजारफोराव लाबाय थासिगोन होननानै जों नै दिनै एसे लाबाय आरोना लोगोफोर, जा एसे हायो दिनै बेखिनि बाजारखौनो खालामबाय। ओमफ्राय दा जों गारि हमनानै लांनोसै गारियावहाय आरोना लोगोफोर। गारियावहाय जों शिफ्ट खालामनोसै, बेटारि गारि गंसे हमनानै मालफोरखौ जिखिनि लाखांबायानो आरो थाबाय थाला आरो बिराद सान्दुं गोसाथारना लोगोफोर। बेनि थाखायनो गुमैया बेटारि गारि हमनो थांदों आरोना, सफैथ'वाखै, ओंखायनो आं बेवहाय मालफोरखौ नेनानै दङ। ओमफ्राय नायदों आङो माबे माला लाखांखो आरो माबा थाबावबाय नामा होननानै। फाइनालि लोगोफोरजों गारियावहाय गाखोबाय, शिफ्ट खालामबाय। ओमफ्राय जों दा थांनोसै आरोना लोगोफोर, फारसे थांफिननोसै बाजार खालामखांनानै। ओमफ्राय न' खाथिफ्राबो गोबां दङ नालाय बेनि थाखायनो जों जोंना गारिजोंनो गैया, बेनिखायनो जोङो गंसे सरखारि गारियावहाय थिखोनानै जोङो साइकेलावनो लानानै फैबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय साइकेलखौ एसे सोलायनानै थानोलाय मोजां जादों आरोना जिहेथु मैदेर बायदिसिना बिराद गिलु गिलु नैबे खाथिथिंनो आरो बै नुहुरनायानो बिसोरनि स्कुलमोनबो। ओमफ्राय बेनो आरो लोगोफोर, लामाया नैबेनो, ससे थांबावबानो मोनसिगोन। बाजारखौ जोङो खालामनानै फैबाय आरोना लोगोफोर। गथ'आथ' दुखु दाहानि गेजेरजों बिराद अन्थाव बाथावनो थैनानै थांबाय मैदेरनि उदखाराव। ओमफ्राय थैनानैथ' थांबाय, नाथाय जोंनि आखायाव माखासे सोरगोआरि दैथायहरनायनि थाखाय गोबां खामानि मावनो थायो, जेरै जोंना सारादु खुंनाय बायदिसिना दाहा गारनाय हाबाफारि लोगोफोर। बेनि थाखायनो माबा बिदिनो सारादु होनो होननानै फैसा दाहारफोर
बायदोंमोन आरोना बिहै बायदोंमोन सोरनाव मोनगोन सोरनाव मोना नाथाय गोबाङानो गैयाल' होननानै बुङो जानो गैयै न'खरखाय फैसा दाहारफोरखौ होनो हानाय नङा सानो खोमा अब्लाबो नागिरै नागिरै जिखियानो जाया मानो मोनसेबाबो सलुसन ओंखारो होननानै बुङो नङा होमबा थिग बिदिनो बिराद नागिरनायनि गेजेरजों बिदिनो सासे मानसिनिफ्राय मोनबाय आरोना लोगोफोर दाहारखौ जोङो दाहारखौ लानानै जा एसे हायो दिनै जों बाजारखौ खालामनानै फैबाय नांगौ गोबाव सम थानाय जेनेबा हाथाय खाथिबो एसेबां बिदि मोनस्लाबहैनाय नङा नालाय बेनिखायनो खाथिनि बे कुमारिकाटा होननाय हाथायावहाय जोङो हाथायखौ खालामनानै फैबाय नांगौ जिनिसफोरखौ लानानै फैबाय आरोना लोगोफोर बिदिनो मानसिफोरा साननो हागौ मैदेरा गाथारबाथाय गोबां सरकारनि अनसुंथाइ मोननो राहा मोनो होननानै लोगोफोर नाथाय बेफोरबायदि जेबो राहा आरो अनसुंथाइ दासिम जों मोननो हायाखै आरोना लोगोफोर नायफैनायालाय नायफैदों गोबां मानसिफोरा नायफैदों गथ'खौहाय दुखु मोनदों गासिबो नाथाय मा खालामनो दुखुनि बाथ्रा जोङो एसे गिदिर गोलावफोरनाव बिदिनो लोगो हमनानै दरखास्त'फोर हैबाय बायदोंमोन नाथाय दा जोंनि आखायाव थाइसेबो रां बिथांमोना दैथायहराखै जों बिथांमोननिफ्राय थाइसेबो दासान्दि मोनथ'वाखै अब्लाबो जों बिथांमोननि रां अनसुंथाइखौ जोङो नेनानै जों मोनगोन आसा खालामनानै दि बे खामानिखौ मावनो हागोन बेयो नङा लोगोफोर जोङो माने दाहार नागिर नागिर बेयाव नङा बेयाव नागिरनानै मोनाब्लाबो नागिरथाबनानै जोङो मोनबाय आरोना सासे मानसिनावहाय दाहारखौ जों लानानै लोगोफोर दिनै हाथायखौ खालामहैनाय जाबाय जिहेथु जोङो गथ'नि गोजोन थासारिखौ लुबैनानै गथ'आ सोरगो रायजोआव मोजाङै जाहाथे थाबैनो जायगा मोनहैयो बेनि थाखायनो जोङो बे लाइमोननि फिसाजो जायो आरोना आब'नि फिसाजो माने आंनि फिसाजो बिनि थाखाय जों बाजारखौ खालामहैबाय ओमफ्राय जोङो सोरनिबा अनसुंथाइखौ नेयालासिनो नैबे सारादुखौ खालामनाय जागोन आरोना लोगोफोर थ' दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव हाथाय खालामनाय मा मा खालामखो जों मा मा बायखो बेखौ नोंथांमोननि सिगाङाव एसे देखायबाय जाखिनि हायो बेखौ आरो नेक्स्ट भिडिअआव आङो नोंथांमोननो बे रानिनि बागै जिहेतु जा खामानि मावलांबाय थागोन बेखौ आं नोंथांमोननि गेजेराव भिडिअनि गेजेरजों लानानै फैगोन आरो मोनसे खोथा दै गोरिब न'खराव ना नोङो हाजारखि दुखु सुखु जाया मानो नोंजों गोरिब न'खरनि सुखुबो जाफानो फैया आरो दुखुनि समावबो नोंजों सहाय खालामनो फैया बेखौ हले गोसोआव लाखि नोंखौ दुखु सुखुनि समाव सहाय खालामगोन होनब्ला जाय नोंनि आंगो बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानाव बिसोरल' नोंखौ सहाय खालामो बेनि अनगा नोंखौ माखासे गामिनि सोरबाफोर नोंखौ थैस' थांस'नि सहाय खालामगोन बा नोंखौ नायफिनगोन बे माब्लाबाबो नङा लोगोफोर दा जोंनो जोंनि न'खराव जिहेतु खामानिया जानानै थांबाय जिहेतु दा जोंनि न'खराव जिहेतु जाथाय जानानै थांबाय बेखौ जोङो मोजाङैनो मिथिनानै मोनबाय आरोना मा जाथाय समाव मा जायो मा बुंनो आरो लोगोफोर आरो बुंबावनो जेबो राहा गैला नायनो फैदों फैनायालाय बिराद गिदिर गोलाव मानसिफोर नायनो फैदों मैदेर गाथारलांबाय होननानै दुखुजों थानाय बयबो नुलांदों बाट नायफैदोंल'सो दै लोगोफोर नायफैनानै बिसोरनि जेबो अनसुंथाइ एबा सहाय जों दासिमबो मोननाय जायाखै जायनि जाहोनाव बेनि न' दाहार नागिरथिं बेस्रा गैजा रोङा जानो गैयै न'खर दुखुथिया थैनाय न'खरनि बिमाया फैसा दाहार नागिरथिं मोनाब्लाबो खुलुमथाब लानानै फैनानै दा बेखिनि बाजारखौ जों खालामबाय आरोना लोगोफोर जिहेथु बेयो जोंनि मावनांगौ दायथ'खा नालाय सोरनावबा बिबाबो मोनखाया दाहारखौनो बिनानै मोनाब्ला आरो दानि दिनाव माबोरै अनसुंथाइ मोननो लोगोफोर नोंथांमोनानो कमेन्टआव खिन्थाहरलाय जोबोद दुखुनि बाथ्रा मानसिया थांनानै थागौमोनथाय संख्रिजों बानलुजोंबाबो जानानै जिउखौ बारग'होनो हागौमोन दाथ' मानसियाबो गैला थैनानै थांबाय आरो दुखुनि समाव रावनिबो सहाय मोनिबो जासिनलांबावबायसो
जों दा न' मोनफैबाय लोगोफोर। थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ'खौ